खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 17 मे 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ वर्ल्ड टेलिकमिउनिकेशन डे महरै फालिनाय जायो बोसोरफ्रोमबो मे दाननि 17 अक्ट'आव मुलुगनाङैनो वर्ल्ड टेलिकमिउनिकेशन डे महरै फालियो 1865 मायथाइयाव हादर गेजेरारि टेलिकमिउनिकेशन इउनियनखौ गायसननाय जादों आरो बेखौ गिबिसिन इन्डियान टेलिग्राफ जुथुमायाव मुंसाइ होनाय जादोंमोन 2005 मायथाइयाव इनफरमेशन ससाइटिनि सायाव बुहुमनां जुथुमाया जुथाइ हादरखौ बोसोरफ्रोमबो फालिनो थाखाय 17 मेखौ बुहुमनां टेलिकमिउनिकेशन सान महरै फोसावनो थिसनदोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल पिज्जा पार्टी डे नेशनेल वालनाट डे आरो बाइक टू स्कुल डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टी न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन